एसे नायफैनांगौमोन बिसोरखौ मबाइलाव केमेरा लाखागोन आङो जाहाथे नुखागोन दे मिथिया दे ओइ सिकिलिं उन्दैया फै खिसा फै नागारा खिसा फै मिसिबो आं नायनो रोंनाय इसोरलाय माथो मम्मी दे एसे दरद होनानै फैदा मोजां गेले गेले गासिबो जाबाय ना गैला नायनाय नों नायनाय go Bonita बारा गोसा थाबाय नाङा गोलैगोन ओइ चिटे दिरुंखौ दांनानै जा सिगां मोनहैनो मोनगोन आरो ना रेडि फैदो नानि नों थाथ'दो फै दानिया फैदो दे लासै थांबाय था लासै फै जिरायना फै लासै खोलैनाङा नों लासै फै मार्बलाव सामस जानाय मोजां गेलेदो लासै थाबाय होमबासो मोनगोन ना फैदो लासै फै दैथुन दे रानिमा फै रानिमा जुनै नों खिथानांगोन थांदो आया ओइथिं इदि नङा बिजिखौ न'आवसो बिजिखौनो मोनाखै हनै सासे सोनो हाबासो खार गोजानाव था नै बिजिखौनो मोनाखै नामा इलाय सोथारनांगौ